खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजिब बसुमतारी। जेरै खोथा एरै खामानि। नंगौ बे समाव काउन्सिल बिसायख'थिनि सिगां आथिखालनि बिटिसिनि सीएम थामहिनबा गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां खामानि मावनायनि खोथा होदोंमोन। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो रायजो राजानि जेंना एबा रायजो राजाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ बोस्रांनो थाखाय उदालगुरि जिल्लायाव गंसे मिनि सेक्रेटारियाट लुफुंना होनायनि खोथा होदोंमोन। आरो बे खोथा होनाय बायदिनो आथिखालनि बिटिसिनि सीएम थामहिनबा गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरि जिल्लायाव थाबैनो मिनि सेक्रेटारियाटखौ लुफुंना होनाय जासिगोन होननानै बे समाव खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि मिनि सेक्रेटारियाट उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां, जेराव क'क्राझाराव थानाय सेक्रेटारियाटआव फैनो थाखाय गोबां उदालगुरिनिफ्राय गोबां फैनो थाखाय हाराखास्थिजों मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन। नाथाय बे खेबाव उदालगुरियाव आथिखालनि हाग्रामा महिलारिनि सरकारा उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियाटखौ थाबैनो लुफुंनो थाखाय एबा लुफुंनाय जासिगोन होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियाटखौ लुफुंनायनि थाखाय माबोरै एबा मा समाव लाहार फाहार एबा मा समाव लुफुंनाय जागोन बिथांनिफ्रायनो जों आबुङै खोनासंना लादोनि। একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে একটু আরম্ভ হবো চিন্তা করব নালাগে মিনি সচিবালয় অতি সোনকালে আরম্ভ হবো দে। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सोनार लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो?
जाय जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।